खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सानि रुपहि दैमानिफ्राय गेदेर शिबनि लिंग बोखांदों रोजा रोजा सिबियारिफोरा शिब लिंगखौ नायनो थाखाय थुबुर जादों फोरमायथिनाय बादिब्ला माखासे ना फालांगिरिफोरा रुपहि दैमायाव बेखौ नुग्रोदोंमोन खर' बायदि नुनायलाय दैयाव दांग्रोमहैदोंमोन जेराव शिब लिंगखौ मोननो हादोंमोन बिथांमोनहा नाथाय दैनिफ्राय बोखांनानै लाबोनो नाजासेयावबो हायाखैमोन उनाव गुबुन गुरुनाव नायखांहैनानै गुरुआ सानथाम फुजा होनो बिथोन होनाय बायदियै शिब लिंगखौ दैमानिफ्राय बोखांनानै लाबोनो हादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा जायखौ नायनो थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा थुबुर जादों बिफा शिबखौ फोथायग्राफोरा आरो सिबियारिफोरा फोथायनानै आरो रायजो राजाफोरा जयैनो सावरायनानै गंसे मन्दिर लुनानै बे शिब लिंगखौ दोननो थाखायबो थांखि लानायखौ फोरमायथिदों मैया फोसावनानै होनाय हायार सेकेन्डारि आनजादनि फिथायाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसा प्रितम नार्जारिया आसामनि मादावनो इंराजियाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिदों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों खुंजानाय हायार सेकेन्डारि आनजादाव इंराजि आयदायावनो आसामनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय प्रितम नार्जारिखौ आर'नाइजों बरायदों क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि प्रिन्सिपाल बनबिना ब्रह्मजों लोगोसे फोरोंगिरिफ्रा फोरमायथिनो गोनांदि प्रितम नार्जारिया साइन्स स्ट्रिमनि बिथाङा इंराजियाव 98 नाम्बार मोननो हादों फिजिक्सआव 92 बाय'लजियाव 94 केमिस्ट्रियाव 88 अल्टारनेटिभ इंलिसाव 87 नाम्बार मोननो हादों गासै 500नि मादाव 459 नाम्बार मोननो हादों बिथाङा फोरोंगिरिफ्रा थोजासे मदद होदों आनजादनि फिथाइजों गोजोननाय मोन्दों नाथाय टप 10 आव थांनायनि आसा खालामदोंमोन नाथाय न'आव बिफा लोमजानायनि थाखाय नांगौ बायदि सम होनो हायाखै जुदि सम होनो हानायमोनब्ला टप 10 आव जायगा मोननो हागौमोन होननानै फोरमायथिदों प्रितम नार्जारिनि नखरनिया हायार सेकेन्डारि फिथाइ फोसावनायखौ लानानै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्रायबो फोरमायथिदों दि थांनाय 4 बोसोरनिफ्राय क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया मोजां फिथाइ खालामबोगासिनो दं थांनाय बोसोरावबो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मादावनो सशियलजियाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसारनो हादों होननानै फोरमायथिदों बिथाङा ओजोंहाय बाटासिपुर इउएन एकाडेमिनि फरायसुला अनसुला उजिरा बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन 95 नाम्बार लानानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों आरो एडभान्स बड' आयदायाव 97 नाम्बार लानानै आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हादों पंकज बर' बिथाङा चिरां जिल्ला फानबारि सा बोरिमाखा गामिनि थागिबि बिथाङा एडभान्स बड'आव 97 नाम्बार मोननो हादों आरो हायार सेकेन्डारि आनजादाव 83 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों जुलि जानायनि माखासे सान उनावनो हिन्जाव गोदानखौ किडनेप खालामदों न'निफ्रायनो लांखारदों हिन्जाव गोदानखौ साननि समावनो हमख्राब बांख्रबनानै मटर साइकेलजों लानानै खारदों बे जाथाया बिहारनि आरारियायाव जादों गोबां सुबुंफोर थुबुर थानायनि गेजेरनिफ्रायनो हिन्जाव गोदानखौ लांदों ओजोंहाय हिन्जाव गोदाना मददनि थाखाय गाबख्रावबायदोंमोनब्लाबो रावबो मददनि थाखाय आगान बारायबोआखै रिपर्टनि बादिब्ला हिन्जावा गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जादोंमोन नाथाय बेखौ हिन्जावनि नखरनिया बजबनानै लानो हायाखैमोन जायनि थाखाय हिन्जाव गोदाननि बिदा आरो गुबुन सासे सुबुङा बिनानावनि न'आव थांदों आरो हौवा गोदान गैयिनि खाबु लानानै हिन्जाव गोदान अदेबानि बिनानावखौ हमख्राब बांख्रबनानै मटर साइकेलजों फैदों जाय नुथाया समाज बिजोङाव गोसारदों बे गरम दुंखावनाय समाव मोब्लिब बिल बांनायनिफ्राय रेहाय मोननो थाखाय बिफां सिङाव जिरायनानै थाहोनानै एमएलए बिस्वजित दैमारिया बिबुंथि होनायनि उनाव रायजोनि बेरेखा दोलोफोरा बेनि हेंथा गोख्रोङै फिनजाथाय होदों नाथाय बेरेखा दोलोनि मावथिफोरा गुबुन रोखोमै फिनजाथायखौ होदों बिथांमोनहा बिफां सिङाव जिरायनानैनो फिनजाथायखौ होदों रिपन बरानि दैदेननायावबो टीएमसि दोलोआ बिफां सिङाव जिरायनानै गुबुन रोखोमै फिनजाथायखौ होदों मोखाङाव बिस्वजित दैमारिनि मुखा गाननानै फावथिना दिन्थिनानै फिनजाथाय होदों बिथांमोनहा मानो बिसि फिसाखौ बिफां सिङाव लाबोआखै होननानै सोंथि खालामदों बिस्वजित दैमारिनाव आरो एबार जानो गोनां बिधान सभानि सेसना दंफां सिङाव जागोन ना जाया ना खालि रायजो राजाफोराल' दंफां सिङाव जिरायनांगौ नामा होननानै सोंथि खालामदों बिथांनाव लोगोसे बुंथिबावदों दि बिस्वजित दैमारिनि बेबायदि बुंनायजों रायजो राजाफोरखौ मान होयि खालामनाय जादों आरो सासे बुंथिगिरि जानानै बेबायदि बिबुंथि लाखिनाया गाहाम नङा बेनिखायनो बेनि हेंथा मोनसे फावथिनानि गेजेरजों फिनजाथायखौ होदों होननानै फोरमायथियो टीएमसि दोलोनिफ्राय जायनाखि रायजोआव मुवा बेसादनि बेसेनाबो बांदों नाथाय बेनिफ्राय रेहाय मोननो थाखायबो खम जानो थाखाय बिजेपिनि आफादगिरिया बुंथिदोंमोन बेनि सायावबो हेंथा खालामनानै बुंथिदों टीएमसि दोलोनिफ्राय हादराव जेरैबायदि सुबुं अनजिमाया बांदों बेखौ होबथानो थाखाय सोरखारनाव जेबो बिबान गैया नाथाय बिथांमोनहा बेफोरबायदि खोथा बुंनानै गुबै जेंनानिफ्राय
गोजानावसो थानो नागिरदों होननानै खुद्रियो ओजोंहाय स्मार्ट मिटार होनायनि मुङाव रायजो राजानिफ्राय लुथिदों आरो सिलिन्डारनि बेसेन बांदों आरो मोब्लिबनि बेसेनफोराबो बांदों नाथाय नांगौ बायदि सुबिदा खालामनानै होनो हायाखै रायजोआव मोब्लिब थाया होननानै सोरखारनि हेंथा बिथांमोनहा खुद्रिदों मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोन गैया उदखारिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गले गले गुलि गावलायनाय जाथाय जायजों फिन सासे BSF जवाननि जिउ खहा जादों आरो सानै आसाम राइफल्सनि जवाना जखम जादों मणिपुर रायजोआव मेथि हारिनो ST खथा होनायखौ लानानै दावराव दावसि जानानै गासै मणिपुर रायजोआव अर जोंनायनि उनाव मणिपुर रायजोआव गोजोन थासारिया फैहां जाबानो मणिपुर रायजोआव फिन गोजोन गैयै थासारियाबो फैफिनो थासारिखौ सामलायनो थाखाय माखासे सान सिगांसो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो मणिपुर रायजोआव दावबायफैदोंमोन नाथाय दा फिन हाथियार लानाय उदखारिफोरा रैखाथि हान्जानि सायाव गाग्लोबदों बे खेबाव काक्सिं जिल्लायाव गुलि गावनाय जाथाय जादों कुकी मिलिटेन्ट्स अदेबानि हाथियार लानाय उदखारिफोरजों BSF आरो आसाम राइफलनि जवानफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों जेराव BSFनि जवान रन्जित यादवनाव गुलिया नांदों बिथाङा सिरौ प्रेक्टिकेल हाई स्कुलाव डिउटि होगासिनो दंमोन बेयावनो फुंनि 6:35 उदखारिफोरा गुलि गावहरदों जायजों बिथांनि मोदोमाव गुलिया नांदों बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै ओजोंहाय दुथांफोरनि गुलि गावनायजों आसाम राइफल्सनि सानै जवानाबो जखम जादों बिथांमोनखौ एयारलिफ्ट खालामनानै सोनाब इम्फल जिल्लानि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला चिरां जिल्लानिफ्राय आर्ट्स स्ट्रिमाव 54.24% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों गासै 5,607 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन बेनि मादाव 461 फार्स्ट डिभिजन 944 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन 1636 फरायसाफोरा थार्ड डिभिजन गासै 3041 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों बेनि उनाव बाक्सानिफ्राय 80.17% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों गासै 9,933 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन बेनि मादाव 1,506 फार्स्ट डिभिजन 2,672 सेकेन्ड डिभिजन 4,235 थार्ड डिभिजन गासै 7,963 उथ्रिसार जानो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय 62.66% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों 10,863 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन बेनि मादाव 480 फार्स्ट डिभिजन 1,581 सेकेन्ड डिभिजन 4,746 फरायसाफोरा थार्ड डिभिजन गासै 6,807 उथ्रिसार जानो हादों उदालगुरियाव 53.49% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों गासै 9,331 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन बेनि मादाव 580 फार्स्ट डिभिजन 1,475 सेकेन्ड डिभिजन 2,936 थार्ड डिभिजन गासै 4,991 उथ्रिसार जानो हादों बेनि अनगायैबो धेमाजियाव 90.74% सनितपुराव 67.36% उथ्रिसारनो हादों ओजोंहाय साइन्स स्ट्रिमाव बाक्सानिफ्राय 95.69% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों चिरांनिफ्राय 80.56% क'क्राझारनिफ्राय 77.66% उदालगुरिनिफ्राय 82.72% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों कमार्स स्ट्रिमाव बाक्सानिफ्राय 93.01% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों चिरांनिफ्राय 89.78% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों क'क्राझारनिफ्राय 67.82% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो उदालगुरिनिफ्राय 83.64% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 7002601
9255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।